Hello, लोगोफोर welcome to my YouTube channel. दिनै आं आरोबाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावदों। दिनैनि भिडिअ आं नोंथांमोननो दिन्थिनो सानदों दिलवाले फिल्मनि मेथाइ जीता था जिसके लिए। बे मेथाइनि मिउजिकखौ आं नोंथांमोननो दामनानै दिन्थिनो सानदों। नोंथांमोना जुदि सोरबाफोर सोलोंनो गोसो दंब्ला सोलोंनो हागोन। दाना आं नोंथांनो बे मेथाइखौ दामनानै दिन्थिनो सानदों। Gimana sama ini? Ini jualan detailnya. बेखौनो आं आरोबाव खनसेबाव स्ल'यै दिन्थिनो सानबावदों। Bener-bener metal start जासिगोन।
अब्ला दिनैनि भिडिअ एसेनोसै नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंब्ला लाइक शेयर आरो कमेन्ट खालाम नोंथांमोना बिदिनो आरो सोलोंनो गोसो दंब्ला नोंथांमोना मा मेथाइखौ सोलोंनो गोसो दं कमेन्टआव लिरनानै हर नोंथांमोनसिम खावलायनाय अब्ला दिनैनि भिडिअ एसेनोसै नोंथां